गिबियावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांमोननि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरबाय। नोंथां बुंनाय बादि दिनै जोङो बे कालबारि 2 नं कालबारियावहाय गामियावहाय दंफैयो। जों दाख्लै खोनादोंमोन जानुवारि 30 तारिख खालि माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै बहाय थानाय जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ बिसोरनि न' बां बुफायनानै बिसोरखौ होखारनायनि मोनसे इभिक्सननि खामानिखौ मावफैदों। दा बेखौ जोङो खोनानाय लोगो लोगो दुखु फोरमायहरदोंमोन। ओमफ्राय जोङो बे समावहाय जोंनि संगठननिफ्राय आरो माखासे समाव जों दिल्लीयाव दंहैयोमोन। बे दिल्लीनिफ्रायनो जोङो जोंनि जेनाखि प्रतिक्रिया जेनाखि रिएक्सन बेखौ जोङो हरदों। दा जोंनि बहाय फैनायनि गुदि थांखियानो जाहैबाय आङो नैबे जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय जोङो बे बिथांमोननि जेनाखि अबस्था जेनाखि दुखु नांनानै दं, न' बां बुफायजोब्बाय, बहाय माबा मोनसे जोंनिफ्राय हेल्प खालामनो हायो नामा होननानै आरो लोगोसे बे घटना माब्रै जामारदों, माने बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ माब्रै मा आयेनजोंहाय नैबे बिथांमोनखौ इभिक्सन खालामफैखो बेफोरखौ जों मिथिनो फैदों। ओंथि बाथ्रा बेनो, दा आंबो नुवाखैमोन, दिनैसो बे नटिसखौ नुफैबाय। दा नटिसावहाय बे इभिक्सन खालामनायनि सिगां नटिस हरदों होननानै खोनादोंल'मोन, दिनै आं नुफैबाय। खिन्थु बे नटिसावहाय खुनु आयेननि माबा मेनसनानो गैया, बहाय डेट मेनसन गैया। मा आयेनजों? आयेना मोनथाम मोनब्रै दं। फरेस्ट बे जुदि फरेस्ट डिउलार्स एक्ट आयेन मथे जुदि बिथांमोना बे खामानिखौ मावदोंब्ला बेखौ बिसोर निस्सय मेनसन खालामनांगौमोन। दा बावनो जोंहा डाउट दं, बिथांमोना गोसो जानानै मावदों ना आयेननि दहाय लानानै मावखो, ना बियो सोरनि डाइरेक्सन बायदि मावखो, बहाय एसे माने सन्देहजनक होननानै जों सानो दा। ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय, बे एरियाया गासैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्दाराव। ओमफ्राय ट्राइबेलफ्रा आंनि खोथा नङा, बे इउनाइटेड नेशन डिक्लेरेसन अन द राइट्स अफ इन्डिजिनास पिपोल जायखौ आनरिप होननानै बुङो, बिसोरनिनो आयेन। बे आयेनखौहाय 193टा देशआ, भारतजों लोगोसे 193टा देशआ बेखौ साइन होखानाय, एग्रि जाखानाय। दिनै बे आयेन थासेयावबो बे आयेन मथे ट्राइबेल बा थागिबिफ्रा जेराव थायो बिनो बिसोरनि हा जायो। बे इउएन रिपनि आर्टिकेल 10 आवहाय बेखौहाय रोखा रोखा बुंखानाय दङ। आरो लोगोसे मोनसे बुंदों, सरकारा जुदि बबेबा जोंनि बे थागिबिफोर थानाय हाखौ बाहायनो गोसोबा बिसोरो सरकारा लानो हागोन। खिन्थु लानायनि सिगां बिथांमोना बै जिनाखि हाखौ नांगौ बेवहाय थाग्रा थागिबिफोरखौहाय सनमान सहकारे उइथ डिउ रेसपेक्ट होनदों, सनमान सहकारे बिथांमोनखौहाय सेटेलमेन्ट खालामग्रोनांगौ। ओमफ्रायसो बे हाखौ सरकारा बेखौहाय लानो हायो बा इउटिलाइज खालामनो हायो। दा बिथांमोना मा खेथ्रआव माबोरै मा मावफैखो, जुदि बिथांमोना नंथारगौयैनो आयेनखौ दहाय लानानै मावदोंबा जों सानो बे नटिसावबो बे आयेनखौहाय मेनसन होगौमोन। जास्ट मोनसे फरेस्ट आयेनल' होनना बुंदों, बन आयेन होनखो ना माबोरै बुंखो, आसामिसथ लिरदों, जायखिजाया फरेस्ट आयेन होनना बुङो। खिन्थु फरेस्ट आयेना अलरेडि माबा दङ, इयार सन दङ, डेट दङ। दा बेखौ बिसोरो बुङाखै। ओमफ्राय जा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखा हिसाबै ट्राइबेलफोरखौ होखारनायनि सिगां 100 बार साननांगौ जायो। मानोना बे जोंनि खोथा नङा, भारत सरकारनिबो आरो इउएनअनिबो बियो गाइडलाइन होखानाय आयेनखा। दा जोङो दिनैहाय नैबे 2 नं खालबारि गामियावहाय फैनानैहाय जोङो नुफैबाय, जोङो मिथिफैबाय, माने सरकारानो आयेननि बिरुद्दिसो मावदों खामानिखौ। दिनैनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकार बिथाङा बुंबाय थादों, गोदान गोदान हादान सिफायनायखौ जेसेबां सिखारो एसेबां होखारबाय थागोन होनना बुंबाय थादों। इउटिअनि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो? खोथायाथ' थिग, माने दा बे खोथाया प्रमद बर'निल' नङा, बे जाहैबाय दा
बुहुमानो क्लाइमेट चेन्जखौ लानानैहाय बे खोथाखौहाय बुङो आरो जोंनो हाग्राखौबो नांगौ नाङा नङा नांगौ बाय'डाइभारसिटिनि थाखाय जायनि फलावहाय जोंहा दंफां लाइफां खमायलांबाय जोंनियावल' नङा बुहुमावनो गासैबो बे दंफां लाइफां खमायनायखाय अखा हायोब्ला बांद्राय हायो सान्दुं बांद्राय हायो दुङो थिग बेबायदिनो बुहुमानो माने मोनसे जोबहां अबस्थायाव गरमजोंहाय बिदि क्लाइमेट चेन्ज जानानै माने मोनसे थ्रेटेनिं गिनाय भाबा फैबाय आरो बिदि जुदि सोलिबाय थायोबा सानसे बे बुहुमा गोमालांगोन बे खोथा नंगौ खिन्थु बेखौ बुंनायनि सिगां बे बयखौबो होखारनांगौ होननानै खालि बर'फोरखौल' होखारगोन नामा बर'फ्रा जोंहा जेबो जायगा गैया गुबुनाव जोंनि बे बर'लेण्डआनोसै बिटिसिआनोसै बिनि अनगायै जोंहा जेरावबो जायगा गैया आरो जोङो थागिबि जोङो हाग्रा बंग्रायाव थानो मोजां मोनो जोंनि जिनाखि मोनथाय जायनि फलावहाय बे फरेस्ट डुलार्स एक्टखौ मा बुङो ट्राइबेल बिल होनना बुङो दा नोंथांमोना जुदि बे आसाम सरकार बा बिटिसि सरकारा नोंथांमोना जुदि नंथारगौयावनो इभिकसन खालामनोब्ला प्रथमावहाय नन ट्राइबेलफोरखौ इभिकसन खालामग्रो एकर्डिं टु 2006 नि आइन मथे नोंथांमोना मिथिना मिथिया जायहा नन ट्राइबेलफोर बिसोरो 2005 सननि 13 डिसेम्बरसिम बिसोरो 75 बोसोर थानायनि प्रुफखौ होग्रोनांगोन अब्लासो बि हायाव थानो मोनो फरेस्ट लेण्डआव बेखौ नोंसोरो आइन मथे माव खामानिखौ जोंबो सापर्ट होगोन बहाय इउटिआबो सापर्ट होगोन नाथाय बेखौ मावा मालैनो नोंथांमोना मा मावदों जोंनि गावनि मानसिखौसो जायहा बे बर'लेण्ड आन्दलन समावहाय बिथांमोना गावबो सोरबो सेक्रिफाइस खालामदों बिथांमोनाबो बे दानि खुंगिरि जेनेबा जि जायफ्रा बर'लेण्ड बिग्रा बिथांमोनाबो नैबे जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद प्रकारैहाय गोबां प्रकारैहाय हेल्प खालामदों दा बेफोरखौ नोंथांमोना बावबाय नामा जों पलिटिसियान नङा जोङो बर' जाथि हिसाबै ट्राइबेलनि संगठन हिसाबैहाय नोंथांमोना मोजां मावला जोङो बाख्नायगोन खिन्थु नोंथांमोना जुदि बेबायदि बेरेखा मावोब्ला जों बाध्य जानानै नोंथांनि एगेन्स्टआव जों गसंनानै जों आइन मथे बेखौ जोङो नांगोन आरो जोंनि जि मोनथाय बेखौ नोंथांमोना मालाबाबो हमथानो हानाय नङा नोंथांमोनासो सोर दिसपुर ना दिल्लीनि डाइरेक्सन मथे खामानिखौ मावदों जों बेखौ बुंनो थाङा खिन्थु बेखौ मावनायनि सिगां नोंथांमोना बे आइनफोरखौ फरायग्रो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायावथ' 2019 सननि 9 डिसेम्बर खालिनो जोङो हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार मोनदोंमोन बेयो इन्ट्रिम अर्डार बे अर्डार मथे माने बे जोंनि बर'लेण्ड ओनसोलावहाय 4,50,000 बिगा हाखौहाय नन ट्राइबेलफ्रा आवग्रिनानै दं दा बेखौनो जोङो बुङो आरो बिनि उनावहाय 2021 सननि 25 जानुवारि खालि मोनसे अर्डार बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे अर्डार इस्यु जादोंमोन बे अर्डारखौहाय बै समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथां डिडि बर' होननाया साइन होनानै प्रत्येकटा सार्केल अफिसारफोरनो बे लाइजामखौ हरदोंमोन इभिकसननि थाखाय लाहार फाहार लाजेननो माने इभिकसन खालामोला बबेबा जेसिबि नांगौ बबेबा मैदेर नांगौ बबेबा माबा माबि नांगौ पुलिस फर्स नांगौ नालाय बेफोरखौहाय बेसेबां नांगौ आरो थाखा फैसा नांगौ बेफोरखौ नांगौखौ थिग थाक खालामनो बे अर्डारखौ हरदोंमोन हाइकर्ट अर्डार मथे नाथाय बे प्रेजेन्ट सरकारा बे लेटारखौ मोननाय लोगो लोगो बिसोर सिरि दिनैसिम जेबो मावाखै दिनै मोनसे हाइकर्टनि अर्डार मोनखानाय बिथोन मोनखानायखौ बिसोर मावा मालैनो दिनै फरेस्टनि माबाखौसो मावो फरेस्टआव थानाय जोंनि बर'फोरखौसो मावगासिनो दं माबा इभिकसन खालामगासिनो दं ओमफ्राय जोङो प्रेस मिट होनायाव नुदों हाइकर्टनि अर्डार होनना बुंदों सोरबा फरेस्टनि बे आइनखौहाय इमप्लिमेन्ट खालामनो हाइकर्टआव अर्डार होदों हाइकर्टआव केस होदों होनना बुंदों जों खिन्थु बेखौहाय जोंनि नलेजाव गैया बिथाङा माबोरै बिदिखौ बुंखो खिन्थु जुदि बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारनांगौब्ला बहाय बर'खौ होखारनो मोना सासेखौबो ट्राइबेलखौबो होखारनो हाया बेल्ट ब्लकआ जोंनिखा बहाय नोङो नन ट्राइबेलफोरखौ होखारनांगौ दा बेयावनो जोङो आसरित बेयो बबेखौ बुंखो हाइकर्टनि अर्डार बिथां जोंनि प्रमद बर' बिटिसिनि सिएमआनो बिदि बुंदों हाइकर्टनि अर्डार होननानै ओमफ्राय दा जोंनि हाइकर्टनि अर्डारा जाहैबाय बेल्ट ब्लकनिसो फरेस्टनि नङा